Guys, welcome back to my YouTube channel. नोंथांखौ आंनि YouTube channel बनायग्रोनाय जाबाय आरोना बायदिनि सानडेनि टाइम पास जादों आरोना बेरायनो थ' बेखायनो टाइम पास ओमफ्राय स्टेसनाव हायबाय माजबाद टाउनाव हायनायमोन ओमफ्राय लोगोनि मोनसे खामानि दंमोन ओमफ्राय बे स्टेसनाव हायबाय आरोना बेरायनो थ' नोंथांमोनखौ खिथिगोन जों माजबाद स्टेसना माबायदि थ' नोंथांमोना नायलांबाय थादो बेथिं रङियानिफ्राय फैग्रा सानजाहाथिंनिफ्राय फैग्रा बे लामाया ओमफ्राय बिथिं रौता थांग्रा लामा बे क्वार्टारफोर बे रेलवे साख्रि मावनाय मानसिफोर थाग्रा क्वार्टारफोर बे मोनसे इथिंबो दङ स्टाफ थाग्रा बे गोदो गोदो बिल्डिंफोर दङ आरो ना इथिं गोदो गोदो बिल्डिंफोर खथा जाबायगोन थानांसिगोन हासिर रावबोनो गैसिगोन ट्रेन दासो थांबायना ट्रेन थांखांनायखाय बारा मानसि गैया आरो ना मोनाबाय माथो थांनांसिगोन थाङा हाँ थांथ'आ थ' गाजियाव मम' जानो होदों मम' बनायनाय गथ'खौ नायदों खोनादों जेराव चाकनि गैया ना होनबाय थादों माबायदि जागोन और सूप नहीं तो एमने एमने दे दिला इधर के भोपरो कहाँ वीडियो बनाए इधर आते अच्छा से देख रहे तुमको मोमो मास्टर Hey, मा फानलु नायनांगौ ब्रा सुबदों जा सुबदों नाय आं सुबदा है कि नहीं अरे ता कौन लगे यार मारती है जे गेम ढाई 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 पबजी मस्तान उदिके कस्टमर मत जा कुछ ना कहां लगे नहीं बता कहां लगे वाओ फोटो बना 3D बॉक्स बेलेग बेलेग हटेल रावबो गैया मम' जानो हायदोंमोन जोङो मम' जानो नागिरदों ओमफ्राय चाकनि गैया आरोना मा जागोन सुपटा गरम ना टेस्टी हो लगभग नहीं तो पैसा नहीं दिखो फ्रिज में है बोले फ्रिज में है ये चटनी हाँ नी देखो कैसे दुकानी लगे वाव देख कैसा है वाव वाव सुलिता खतरा नहीं रे तो कैनेडियन जा रोक से मोमोला उधर कैसे है ना टेस्टी वाले पर ए मालिक ने के 21 बिसियन मालिक ने करे पकड़ो मालिक ने क्या 700 देगा जाखमाय जों फांसे स्टॉक मारे होगला ना जाबो 500 টাকা कम पैक लगे ना नामটা কি রে তো आकाश আর তোর কি নাম পাবজি মাস্টার संजू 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 की लग गौर संजू गौर तोर पानी काना के गौर तोर भी गौर क्या है कामुंडे नहीं शिरा को शिरा शिरो ना पान सान केपी नहीं चॉकलेट है पैसा देखिए थैंक यू यूट्यूब में डाल बैग जो वर्जन है अंदर के किवा दिली सेंटर पे मालिक का देखले से वीडियो टाके तदर के दौर में बाते मालिक के चोर बात देना जाती है